हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ ओंखाम ओंख्रि संगासिनो आङो एकदमबारे जा गरम मोनबाय आलासि फैगोन जोंहा दिनै बिजनिनिफ्राय आब'मोन फैगासिनो मैयानो फैनानै दंफैयो आरो बिसोरो ओमफ्राय 6 माइलाव हटेलाव थादों जायगा गिदिंनो फैदों गुवाहाटीखौ बेरायनो फैदों आरो गुवाहाटी नायनो फैदों मा मायाव गिदिंखोबा ओमफ्राय आंखौबो लेंहरदोंमोन आं थाङासै जोंहानावनो हर थानो थिननो नागिरदोंमोन आरो ओमफ्राय आर्जेन्ट मानेना जायगाबो गैया एसे खस्थ'बो जागोन होननानै ओमफ्राय आब'मोनाबो हटेलाव थाबाय आरो बिसोरबो ओमफ्राय फैयासै ओमफ्राय दिनै थांगोन आरो मोनायाव मोनानि ट्रेनजों थांसिगोन जोंनाव ओमफ्राय ओंखाम जालांनो बोथिसे ओंखाम जालांनो लिंहरदों आरो आङो दा बिसोर फैगासिनो आङो ओंखाम ओंख्रि संगासिनो आइजों आंजों गरमखायनो जेबो देलायाखै नै लिपस्टिक एसेल' फुनदों दाखुरा रा जानानै दङ नोंथांमोना जुदि आंनि ब्लगखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो आं बाहेरायावसो फैनानै इन्ट्र'खौ लाफैदों ओमफ्राय खामानि मावगासिनो जोंनाव गारि दोनग्रा माबाया साइला थिखांना दोननाया बायनानै दंमोन आरो बारजों बेखौनो खामानि मावगासिनो हाजिराफोर दं साब्रै अमा बेदर आइया आलु हागासिनो अमा बेदरजों आलु बेनिफ्राय जोगोनार आलु बेखे दाउ बेदर एवगासिनो आङो जोगोनारजों आलुजों संगोन नै ओमफ्राय दाउ बेदरजों जोगोनारा मोनबाय आरो आंना साराया फिसा जाबाय एकदमबारे खस्थ'थार जादों एवनो आरो जोंना आब'आ अमा बेदर जाया नालाय आब'नि थाखाय दाउ बेदरजों जोगोनार संबाय नै जोंना आइया गरमाव जा खस्थ' बेदर संगासिनो ओमफ्राय अमा बेदर जोंना बिमा नङाबानो जाथारा नाय जौ कापसे मोनलोंबानो गोजोनोलै जोंना बिमाया मेंनाय मानाय मिथिया ओइ मावनांगौ मावगोन जौल' मोनलोंनांगौ आरो बेना जेबो लुगैया ना बिमा नै बेखै साइला थिखांगासिनो बोखारजोब्बाय बेफोरखौ गासिबो गोदाव सोराव स्रां नुबाय दासो हाखुरा दे जोंना गुमैया ओंखाम जागासिनो आलासिफ्रा बेनो आंना बिहावसोआ गोथाव जादों जायाखै गुमै जोंना गुमैया फौजिबावसोलाय नैखै आलासि राजा बिराद गोथाव संदों अमा बेदर ना दालि आरो बे माबायो बिजनिनि आलासि दे बेनिफ्राय नै आब'नि फिसालाया गुमैनि फिसालाया आब'नि फिसाला गुमैनि जाखांबाय गथ'फ्रा दे आंनि ब्लगाव नुजादो मा नाम मोनलाय नोंना सिद्धार्थ गयारि ओमफ्राय रहित बसुमतारी आब'नि फिसाला नै बेखिबो आब'नि फिसाला सासे सुदेम गयारि मानोलै नै ओमफ्राय नै दा बाहेरायाव मोजां खिथागोन र' दा खोमसिथार नुदों नै आब'आ बेनो आब' नु नै बे जोंहानि आइनि बिब'नि फिसाजो आरो बिजनिनि आलासि ना बिजनिनि आलासिफ्रा साइसआनो बेलेग जाखायो आरो बेनिफ्राय आब'नि फिसाजो प्रिति बसुमतारी ओमफ्राय बेखि आब' सासे ओंखारनाय बाबा दा बाहेरायाव देखायगोन र' मोजाङै खोमसि नुदों आलासिफ्रा ओंखाम जाखांबाय जिरायगासिनो ओइ गुमै हाय हेल' बुंहरदोब्रा आमुखौ नांगोन नामा जोंहा खुलुमखांबाय दे खाथिना खुलुमबाय दे अ फट' खेबनांगौमोन ना खेबसे जमानो आलासिफ्रा थांनो ओंखारबाय जोंना ओमफ्राय आंबो स्टेशनसिम थांफानोसै आरो कामाख्यासिम दोनलांनो ससे नै आब'आ बेखिना हर खेबसे माखौलाय लाजिनांगौ मेगना एकदम बोरैबा जाजोबबाय आंना गुमैयालाय नाहरदो बाय ओंखारबाय दे थांसै
जाबाय लोंबाय गोथाव गोथाव जों Oi. गाज्रिबोनाबो थाथ' ओइ बाहेराव खेबनोथ' खेबना ला बे आरो माबाया गिसिबा गिसिबा न'निसो गारियाव गारि नेगासिनो आरो गारियाव गारि नेनाया जमा लाइन थाखादों र फट' खेबनि र नोंसोरखौ ओंखारनाय ओंखारनाय नों साइड जा फट' खेबनोसै माखौ लाजियो अ र र बिसोर सानैजोंनो होननानै खोन्था दे जा नायदो दे सालदि दे फट' खेबनो दे गारिया नुदोंना र जाबाय दे गारि फैबाय थांनोसै दा ओइ थाथ' दे दादिमान थांसै थांदो ओइ नै ओइ इसरानि गारि होसलिंहरदों सिगां आब'मोना ओमफ्राय आङो जोंनियाव गाखोसिगोन आं सिगांखै जिरायनोसै मोनफैबाय स्टेसनाव कामाख्या स्टेसनाव मोनफैबाय नै आब'मोना टिकेट लायनो थांदों आरो फै ट्रेन नेगासिनो ट्रेनानो फैथ'वाखै 7:30निसो ओइ ट्रेन फैदों बाबाया गिसोगारो आबा ससमाया खुलिदो मालगारि मालगारि दादा रङिया दिबो खबर बेखौ खालामनांला दे था एक घन्टा टाइम दंसो सिद्धार्थ इधर आओ फोटो इधर आओ तुमको इधर शॉट दूंगा Yes, कोई बात कोई सा 엄마의 내서 상대하는 분 당근색 당근색 그루마 어떻게 그루마 안돼 그루마 바이바이 ओमफ्राय आब'मोना गारिया माबाया ट्रेना 7:30आवसोनो आरो दा 6ता जाबाय खैता जाखोबा दा 6ता ओमफ्राय 1 घन्टा नेबावनांसिगोन आरो 1 घन्टा नङा 1.5 घन्टा ना ओमफ्राय जों थांनोसै दा हर थानो थिनदोंमोन सानसे खस्थ' मस्थ' ओइ गमथ'नाय र' जायाखै र' मा बाय बाय होनलाबायदों बाय बाय खाजानो लुगैबावदोंमोन आङो अकस्मात फैयो गुमैयाबो नै फैफेरा थादो दे गुमै दे बाय बाय थादो हाय न'आव मोनफैबाय आब'मोनखौ दोननानै ओमफ्राय आइयाबो थांथ'वाखैनो नै थांनो ओंखारबाय बेनिफ्राय नै आब'मोना लाबोनाय गरला दंमोन बेखौ जानोसै आङो जाजोबा आरोखि थरसेल' जागोन ओरैनो लादोंल' बेनिफ्राय मिरिन्दा लाबोदोंमोन मिरिन्दायाबो एसे थालांबाय नै बेखौ लोंनोसै आङो ओमफ्राय बेखौ आइनो हरफानोसै
आब'मोना बेदरखौनो जालांनो हायासै आग्लाय जोब्बाय ओमफ्राय आइनो एसे हरफानोसै आङो अमा बेदर ओमफ्राय खि दाउ बेदर दङ नमिया फैयाखैना लोमजादोंनो बियो फैनो हायासै ओंखायनो बिनानावनि थाखाय हरबाय ओमफ्राय मिस्टिखौबो थरथाम हरबाय ना थांसै ना मोनाबाय हारसिं गिसिगोन बियो जों आब'मोनखौ दोननो थांनायाव आइखौ न' नेथ'नो खिथादोंमोन आरो बेनिखायनो दा आइया थांसिगोन बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै हो कमेन्ट खालाम आरो जायफोर नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै आंनि चेनेलखौ बिदिब्ला लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट भिडिअआव दिनैनि थाखाय बाय बाय इस नुवाखैनो नोंखौ आंनिखौ नुवाखै बाय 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 mana itin थांनांगौ यार जों फिल्मथिं थांबाय थागौ